दा जोङो दिनैनि गाहाम बाथ्राखौ जोङो फरायदों मोनदों। बे जाबाय मार्कुसनि लिरनाय एक आयदा फार्स्टनिफ्राय लानानै जोङो 16 फरायदों। मार्कुसनि 7 बालाब 5 सिरिनिफ्राय लानानै जोङो 10 सिरिनि जों फरायदों। जोङो गसंनि फोरबोमाननि आगोल बोसोर नैथि आयदा फरायदों। जायफ्रा बायदों दं बिथांमोना नायलांखारो आरो जायफ्रा गैया बिथांमोना खेबसे खोनासंनो बाय जिसुनि मुङै गोजौ लिरनाय दं आजौ आजैफोरनि हुदाफोर। अब्ला फार्स्टनिफ्रायसो अब्ला फारिसाइफोर आरो आयेन गोरोंफोरा जिसुनियाव सोङो, नोंनि चेलाफ्रा आजौ आजैफोरनि हुदाफोरखौ मानो फालिया, मानो खालाय आखाइफोरजों ओंखाम जाखो? अब्ला बियो बिसोरखौ बुंफिनदों, जेसाया नाबिया नोंसोरनि बिसय थिगखौनो अनसायनायाव बुंखादोंमोन। थगायग्राफोर, मानोना बे बादि लिरनाय दं, बे जाथिया आंनो गुसथि बिजौजोंल' मान होयो, नाथाय बिसोरनि मना आंनिफ्राय गोजानाव थायो। बिसोरनि आंखौ फुजिनाया नंखाय बाहाय, मानोना मानसिफोरनि हुकुमफोरखौ बिसोरो धोरोमनि आदेश होननानै फोरोङो। मानोना नोंसोर इसोरनि हुकुमखौ नागारनानै मानसिफोरनि हुदाफोरखौसो मानियो। आरो बियो बिसोरखौ होनबावदों, नोंसोर गावसोरनि हुदाफोरखौ फोगोमनो थाखाय बिसोरनि हुकुमखौ बेसे मोजाङै एगारनो रोंगौ। मानोना मसेया होनबाय, नोंसोर गावनि बिमा बिफाखौ आदार खालाम, आरो जायहा गावनि बिमा बिफाखौ गाज्रि रायो बियो गमामा थैनांगोन। नाथाय नोंसोरो बुङो, सोरबाया गावनि बिमा बिफाखौ होनब्ला नोंसोरो आंनिफ्राय जेखौ मोनथावो बेफोरो फोरमान। बे जाबाय बिसोरनो नुजाखानायफोर। अब्ला नोंसोर गावनि बिमा बिफाखौ सेबा खालामनो थाखाय मुंबो मावनो होआ। बेबादिनो गावसोरनो थगायबोजानाय हुदाफोरखौ फोरोंनानै नोंसोरो इसोरनि बाथ्राखौ गलाय खालामदो आरो नोंसोरो बेबायदिनो गोबां खामानिफोर मावो। बबे मुङाजों खालाय जायो। आरो बियो गाजा गोमजाखौ गावनि खाथियाव लिंहरनानै होनबाय, नोंसोरो बयबो आंनि बुंनायखौ खोनासंनानै बुजिनानै लादो। बाहेरानिफ्राय मानसिनाव हाबफैनाया बेखौ खालायग्रा, हाबफैनानै बेखौ खालायग्रा बेबादि मुंबो जिनिस गैया। नाथाय मानसिनि बिथोरनिफ्राय जेब्ला बाहेरा जायो बेफोरसो बेखौ खालाय खालामो। बे फरायनायाव इसोरा गावना सिफादान खालामो जिसुनि मुङाव जों बाख्नायो। ख्रिस्टियानाव लायग्रा जोंनि मण्डलिनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जोहोलावफोर सिख्लाफोर आरो उन्दै उन्दै गथ'फोर, दानो दसे सम इसोरनि बाथ्रा जों सोलोंनि। आंबो फोरोंग्रा नंखाया, आंबो बेजोंनो सोलोंनि आरो जिउआव जों बेजोंनो थाम-थिम जानानै थानि जि बिसयफ्रा जोंनि होजाबाय बेखौ जों दसे नायनि। बे जाबाय दिनैनि जि आयदा, बे जाबाय मार्कुस जिसुनि सोलोंसामोन। बेबो सासे, बियो जिसुनि जि बुंनाय बाथ्राफोर, फोरोंनाय बाथ्राफोर, मानसिफोरनो दाफाफोरनो फोरोंनाय बे बाथ्राखौ मार्कुसआ फोथायारिफोरनि थाखाय मोनसे गोनांथि, बे मोनसे जिनिस जागोन, आगजु जागोन। बेयो गोनांथि बाहायजागोन आरो बेखौ दैनन्दिन जिबनाव जिउ खांनायाव जोङो बाहायनो नांगौ आरो बाहायजागोन। नैबे बिसयखौ मार्कुसआ लिरनानै गालांदों, फोरमायथिनानै गालांदों। आयदाया जाबाय आजौ आजैफोरनि हुदा। एसामिसाव एसे बेलेग लिरो माने बेवहाय। एसामिसावहाय माने आहुसिता होननानै बुंदों, माने खालाय जानायनि बिसय फोरोंनाय। बेवहाय आजौ आजैफोरनि हुदा होदों, खिन्थु बेवहाय सैथोनिफ्रायसो बेवहाय खालाय जानाय बिसयफोरनि फोरोंनाय। मा जिनिसा, मा मुवाया मानसिखौ बादुवा खालामो। खालाय माने बादुवा दे, बादुवा बेखौ खालाय होनदों, बबेबा बादुवा होनना बुंदों, बादुवा जानाय। दा खालाय एखे सोदोबा ना। दा बेवहाय जोङो मोनदों आजौ आजैफोरनि हुदा। आबै आबौ, आजौ आजै माने आबै आबौ, जाबोनाय। बै समाव जागायदोंमोन, बै सम जागायनायनिफ्राय जाबोनाय हुदाफोर। बै समाव बेबायदि हुदा दङमोन। बे जाबाय जिसुनिनो सिगांनि बाथ्रा। बेयो जिसु फैनायनि सिगांनि बाथ्रा जानो हागौ। बेयो 2000 बोसोरनि सिगां ना, 2000 बोसोरनि सिगां, बिदिनो 6-7 हाजार बोसोरनि, क्र'र बोसोरनि बे सिगांनि बाथ्रा। दा मोनसे हुदा दङमोनलाय बे समावहाय बिसोरो बे हुदाफोरखौ मानियोमोन। बे
मावनांगौफोरखौ बिसोरो मावो दा बेबायदि हुदाफोरखौ बिसोरो फालियो सानसेखालि जेरुसालेमनिफ्राय फैनाय सानैसो गोथार लिरनो गोरों बै समाव गोथारबो लिरनो गोरोंफोर दंमोन माखासे बिसोरफोरखौ गोथार होननानै खिन्थानानै लिरग्रा बेबायदि मानसिफोर दंमोन दा बिसोरो बे गोथार लिरनाय गोरोंफ्रा जेरुसालेम होननानै बुंदों जेरुसालेमखौ जों बयबो मिथियो बे जेरुसालेमनिफ्राय फैनानै बे जिसुजों लोगो जादों ना जिसुजों लोगो जादों गोथारफोरखौ लिरनो गोरोंफ्रादै सानैसो मानसिया जिसुजों लोगो जादों आरो माखासे फारिसाइफ्रा थादों बिदों थाफादों फारिसाइफोर जायफ्रा गासै हुदाफोरखौ मानिग्रा हुकुमफोरखौ मानिग्रा बिसोरो थाफादों थानायाव दा जिसुनि सेलाफोरखौ नुबाय बिसोरो नायखोमाबायदों माने बिसोरो नायखोमाबायग्रा सोर माबादि फालियो सोर माबादि मावो सोर माबादि खालामो सोर माबादि मावनानै दङ बेफोरखौ बिसोरो माने थांलायो बिसोरो बे फारिसाइफ्रा दा जिसुनि सेलाफोरखौ नुलायबाय बै समाव मानसिफोरनाव बेबायदि हुदा दङमोन नों बहाबा थाङोब्ला नोंनि न'खौ नागारनानै बहाबा थाङोब्ला बाखोरफ्राव थाङोब्ला टाउन सहरफ्राव थाङोब्ला बे मानसिया जेब्ला न'आव हाबफैगोन बे मानसिया दुगैयाब्ला न'आव हाबनो मोना ना बेबायदि हुदा दङमोन खारन बिसोर बे हुदाफोरखौ गोख्रों फालिथारोमोन बिसोरो फालिथारोमोन आरो बिब्दिनो नेम दंमोन आखाइ सुवाब्ला बिसोर ओंखाम जाया टटेलि बिसोर मोनजाया आखाइ सुथारनांगौ बेबायदि हुदाफोर दङ मानिनांगौ दङ दा बेफोर हुदाफ्रा दाबो दङ गुबुन गुबुन धोरोमफोरनि गेजेराव बेबायदि नेमफ्रा दाबो दङ दा एसामिसफोरनाव दङ ना मोनसे हुदा बिसोरनि आइजोफ्रा फुङाव दुगैयाब्ला ओंखाम संग्रायाव हाबनो हायानो मोनखाया बिसोरनि नेम आरो बे गुबुन गुबुन फोथायग्राफोरनि हुदा आरो जोंनि बेबायदि हुदाफोर दङमोन आरो दा हाथाइनिफ्राय फैयोब्ला दुगैस्रां लोबस्रां लोबाब्लानो दुगैसुवाबानो न'खरनि मानसिजोंबो रायज्लायदोंमोन आरो न'खरनि मानसियाबो बेजों रायज्लायनो मोना बेबायदि नेम दंथारोमोन दा बेफोरखौथ' फालिबोबाय थादों बिदिनो फालियो फिरिनि उनाव फिरि आजौ आजैनि उनाव आबै आबौनि उनाव आबै आबौमोन फालिबोबाय दा बेखौ नुदों बिसोरो जिसुनि सेलाफ्रा सानसेखालि आखाइ सुवालासिनो ओंखाम जानायखौ नुबाय दा आखाइ सुवालासिनो ओंखाम जानायखौ नुनानै जिसुखौ होनबाय आरो बे फारिसाइया होनदों जिसु बा गुरु नोंनि सेलाफ्रालाय माथो आजौ आजैफोरनि हुदाफोरखौ मानिया ना बिसोरो खालाय आखाइजोंनो मानो ओंखाम जादों बेनिखायनो नैबे समावनो जिसु ख्रिस्ट'आ बे बिसयखौ लानानै थिग मानसिफोरखौ बुंनो आरो फोरोंनो बे खाबुखौ मोनबाय जेराव 7,000 बोसोरनि 7 करोड़ बोसोरनि सिगां ना जेसाया नाबिजों लिरजाखानाय बाथ्रा जेखौ जों दहाय मेथाइयाव रोजाबबायना नुबाय खोनाबायबो जाबाय गोसो गुद्रा खुगाया इसोरखौ नोंगौ सिमान लायो जोंनि गोसोथिफ्रा खुगाया इसोरखौ नोंगौ सिमान लायो जोंनि बे अन्तरा जिसुनिफ्राय गोजानाव थायो नैबे बाथ्राखौनो जिसु ख्रिस्ट'आ फोरोंनो थाखाय खाबु मोनबाय मा होननांगौ बे जाथिया आंनो गुस्थि बिजौजोंल' मान होयो बिसोरनि गोसोफ्रा आंनिफ्राय गोजानाव थायो नै बिसोर बे हुदा फालिग्राफोरखौ नुनानै जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ जेसाया नाबिनि जि बुंजानाय बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बै समाव प्रसार होदोंमोन बे बाथ्राखौ बे फारिसाइफोरनि सिगां गोथार लिरनो गोरोंफोरनि सिगां आरो दाफाफोरनि सिगाङाव जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों दा नंगौ थारैनो बिसोरखौ बेबायदि बुंबावबाय दा जों साखाराव जोङो नायोब्ला बेयाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों साखा फैदों मा बुंदों बे फिरिनि मानसिफ्रा माने जिखौ इसोरनि हुदा जिखौ इसोरनि हुकुम बेखौ मानियालासिनो मानसिनि फोरोंनायखौसो बिसोरो मानियो बेसे गोरोंथार बिसोरो थिगखौनो बिसोरो मानसिफ्रा जि हुदा गायसननानै फोरोंबोदोंमोन आखाइ सुवालासे जानायखौ बिसोरो खालाय सानो दुगैयालासिनो न'आव हाबनायखौ बिसोरो उहुसि सानो बेखौनो बिसोरो मानिनो फोरोंनो आरो गोगोम फोरोंनो बिसोरो गोरों
बेखौनो जोङो मोननो हायो। दा बे बाथ्राखौनो जोङो आरोबाव माबाव जोङो नायोब्ला पाउला करन्थि रमारिफोरनि मण्डलियाव मा बुंदों बे हुदानि बिसय, बे हुकुमखौ मानिनायनि बिसय मा होनदों रमारिफोरनि मण्डलियाव पाउला मा बुंदों? जाय मानसिया मानसिनि हुदा बादि थाबायगोन, मानसिनि फोरोंनाय बादि थाबायगोन, बियो थैगोन ना थैगोन। आरो जायहा गोथार जिउजों सुफुं जानानै गोथार जिउनि लामाजों गोथार जिउजों थाबायगोन, बियो गोथारखौ मोनगोन। दा बेखौनो लानानै जिसु गोरा बिसय फोरोंनानै मोनबाय। दा बेवहाय बुंदों जिसु ख्रिस्ट'आ जों बयनोबो बे आदर्शखौ होबाय। आरो जों मिथियो बै समाव मसिया 10 हुकुमखौ लाबोनानै मा होफैदों? 10 हुकुमखौ होफैदों। दा बे 10 हुकुमनि मोनसे बिसयखौ होनदों, नोंसोर मसिया बेबादि बुंदों, नोंसोरो नोमा नोंफानो मान हो। बेखौ बे फारिसाइफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों। बियो गोथार लिरनो गोरोंफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ नोंसोरो मिथिगौ, बे बोसोनखौ नोंसोरो मिथिगौ, नोङो गावनि बिमा बिफाखौ मान हो। नाथाय बिनि सोलाय मा खालामो? नोंसोरो गुबुन फोरोङो। दिनै जाय मानसिया बिमा बिफाखौ सावहोगोन, रायगोन, बे मानसिया सिथारजाथों होननानै बुंदों। आरो थैगोनबो, थैनांखागोनबो बेयो। बै समाव बेखौ अन्थाइजों खुबै थाखादोंमोनबो, दोनाखै। आरो दा बे बिसयखौनो जोंनि गेजेराव गले गले जों दिनै जोंनि मेथाइफोरा मेगनजों नुब्लाबो सिनाय रोङाखिसै, खोमा दंब्लाबो खोनासंनो रोङाखिसैना, मेगनजों नुब्लाबो जों सिनाय रोङाखिसै। जोंनि बे गथ'फोरा बे हिसाबैनो बेबायदि जानायनि थाखायनो मेगन दंब्लाबो सिनायनो रोङाखिसै, खोमा दंब्लाबो खोनासंनो रोङै जायगानो बेयो गले गले जोंनो होफैजायो, गले गले जोंनो लाबोजायो बे बायग'फ्रा। दा दिनै बिसोरो मा फोरोङो? बहाय बेबायदि लिरदों, मसेया होनबाय, नोंसोरो गावनि बिमा बिफाखौ आदार खालाम। जायहा गावनि बिमा बिफाखौ गाज्रिलायो, गमाबा बियो सिथारजाथों। आन्थाय नोंसोरो बुङो, सोरबाया गावनि बिमा बिफाखौ होनब्ला नोंसोरो आंनिफ्राय जेखौ मोनथागौ बेफोरो खरबान माने मोनसे बे जाबाय मा होनो बेखौहाय होनो थिग खालामना दोनखानाय आरो जेनेबा ना, आङो बेखौ होगोन। खरबान माने मोनसे थिनानै दोननाय आरो आङो बेखौ बिमा बिफानो होगोन, बा आङो बे मुवाखौ आङो बिमा बिफानो मान होनायनि थाखाय आङो दोनगोन। नाथाय बेखौ बिसोरो मा खालामबाय? उल्था फोरोंबाय। बेखौ मा होनदों बेयाव बिसोरो? जेखौ नों बिमा बिफानो मोनगोन, बिमा बिफाहाबो भाग दङ ना मोननांगौ, बे भाग मोननांगौखौ बिसोरो मा फोरोंबाय? बिमा बिफानि जि भागफोर बेखौ बिसोरो मा फोरोंबाय? बै गोथार लिरनायफोर फारिसाइफ्रा मा होनबाय? बेयो खरबान माने बे होनदों खरबान माने बे जाबाय इसोरनो लुजानाय। गोथौ बिसयफोर दङ, बुजिस'नो हाया। खरबान माने इसोरजों माने थिखा जाना दोननाय, लुजाखानाय जोङो बुङोब्ला माने समाय खालामना दोनखानाय आरो बेयो। दा बेखौ खरबानसो होननानै बुंबाय, माने बे इसोरनिसो। दिनै बिमा बिफाफ्रा बेखौ मोननांगौ बाहागो गैया, बियो खरबान, बियो इसोरनिसो, बे इसोरनि जाबाय, इसोरजों नुजाखानायसो बियो। बिसोर बिबायदि होननानै जिथुनाखि बै सुबुङा, बै सासेया गावनि बिमा बिफानि बे माखौ होनांगौमोन बाहागो, बेखौ होआलासिनो बे इसोरनि बियो खरबान होननानै बिसोरो गावसोरनो लायो। बै गोथार लिरनो गोरोंफ्रा, बै फारिसाइफ्रा, बै दौरिफ्रा गावसोरनो बेखौ खालामनानै लायो। माने बिसोरो थगायनानै दोनो। बेबायदि बिसोरो फोरोंदोंमोन आरो बेफोरखौ लानानै फोरोंदोंमोन। बेखौनो लानानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों ना, खरबान। अब्ला नोंसोरो गावनि बिमा बिफाखौ सेबा खालामनो लागै मुंबो मावनो होआ। बिसोरो बेबायदि थगायो, बेबायदि खालामो। दा बेबायदि खालामनाङा। नैबेखौनो दिनै मार्कुसआ गावनि बिजाबाव जों लिरनानै गालांदों। आरो बिसोरो बेबायदिनो मावफ्लायो ना, बिसोरो मावफ्लायो। इसोरनि हुदाफोरखौ सिखोमानानै मानसिनि फोरोंनाय हुदाफोरखौसो बिसोरो मावो आरो खालामदोंमोन।
खालामदोंमोन दा बेखौनो लानानै जिसुआ फोरोंदों आरो जोङो जेब्ला 14 आरो 16सिम जोङो नायो बेवहाय मोनसे बादुवा जानाय उहुसिता जानाय मबे जिनिसा मबे मुङा बादुवा जायो खालाय जायो दा बेखौबो लानानै जिसु ख्रीष्टआबो बुंदों बैसोरो बुंदोंमोन आखाइ सुवालासे जानाया बादुवा जायो होननानै खिन्थु दिनै जिसु ख्रीष्टआबो बुंदों जि मुवाफोरा जोंनि खुगाजों हाबनानै ओंखारलाङो बाहेरा जायो बे मुवाया मानसिखौ खालाय खालामा आखाइ सुवालासे जानाया मानसिखौ खालाय खालामा मानसिखौ बादुवा खालामा जिफ्रा मानसिनिफ्राय ओंखारो नै बिसोर जोंखौ बादुवा खालामो माने जोंखौ बिसोर पापी खालामो जोंखौ बिसोर बादुवा खालामो दा दिनै जोङो ओंखाम जायो जों बायदि रोखोम जायो बियो खुगायाव हाबलांनानै बाहेराजों बियो खिगार जाबाय बियो गावनि लामाजों ओंखारलांबाय बियो जोंखौ बादुवा खालामा जि जिनिसा जोंनि अन्थरनिफ्राय गोसोनिफ्राय ओंखारबाय नैबेसो जोंखौ बादुवा खालामो बेयाव जोङो नायोब्ला नुयो बेवहाय सत्र'रै जोङो फरायलांबा नोंसोरो सानस'वाखै खोमा जेफ्रा बाहेरानिफ्राय मानसिनि बिथोराव हाबफैयो बेफोरो बेखौ खालामनाय नङा मानोना बेफोरो बिनि मनाव हाबलाङाब्ला बिनि बिबुआव हाबनानै खिगार जायो बिब्दिनो बियो जानाय जिनिस मानिफोरखौ गोथार होननानै बुंबाय आरो बियो होनबावदों जेफ्रा मानसिनिफ्राय बाहेरा जायो बेफोरसो बेखौ खालाय खालामो मानोना बिथोरनिफ्राय बे जाबाय मानसिनि मननिफ्राय गाज्रि पापिनायफोर फैयो जिनाहारिफोर फैयो सिखाव खावनायफोर फैयो मानसि सिथारनायफोर फैयो दुष्टफोर फैयो लुबैनायफोर फैयो सोलायनायफोर लांसुनियाफोर महन सानायफोर बदनामफोर बेफोरसो जोंखौ दिनै खालाय खालामो बेखौनो लानानै जोंखौ फोरोंदों दिनै जोङो मानसिनि जिबनाव बे गासैबो जायो दिनै मानसिया सोरजिजानायनिफ्रायनो गाज्रिखौल' सिन्था खालामग्राखायनो बे गाज्रिजोंनो सुफुं जायो खिन्थु जों बे गाज्रिखौ जोङो दिनै इसोरनि बाथ्राफोरजों जों इसोरनि रावफोरजों जों गाज्रिखौ जों फेजेननो हायो जेब्ला जों जिउजों सुफुं जाबाय ना जों जेब्ला जिउजों सुफुं जाबाय आं दहाय बुंदोंमोन ना रमनि 8 अध्यायावहाय बुंदों रमनि जोङो नायनो र' दा बुंदों नै रमनि 8 अध्याय जायफ्रा मानसिनि गुननि थोननायजों थाबायो बिसोरनि मना बिसोरनि मोदोमनि लुबैनायफोरजों दैदेनजायो आरो जायफ्रा गोथार जिउनि थोननायजों थाबायो बिसोरनि मना गोथार जिउनि हास्थायनायजोंसो दैदेनजायो सोरबाया मानसिनि गुनजों दैदेनजायोब्ला बियो थैगोन सोरबाया गोथार जिउजों दैदेनजायोब्ला बियो गोथांखौ मोनगोन आरो बिहा सान्थि जागोन दिनै अनलायग्राफोर गोथार जिउआ जोंनाव खामिनो थाखाय बियो अरायबो थामथिम अरायबो जोंनि साखाथियाव थाबाय थायो बे गोथार जिउआ जोंजों खामिनो नाथाय जों बे गोथार जिउखौ दिनै जों नाजावनो रोङाखै बे गोथार जिउ जों गैयैखायनो जों दिनै इसोरखौ जों जिसु ख्रीष्ट होननानै सिमां लानो हायाखै माबा जोङो दहाय फरायबायना सेथि आयदायाव जहनाबो बेखौनो लिरदों नोंसोरो जिउ साफ्रोमखौबो दाफोथाय होननानै बुंदों जिउ साफ्रोमखौबो दाफोथाय बे जिउआ इसोरनि नंगौना नङा होननानै आनजाद ला होननानै बुंदों जायहा जिसु ख्रीष्टखौ मोदोम महरै बुहुमाव फैनानै सारि जाफैबाय जोंनि पापफोरनि थाखाय थैफैबाय होननानै जायहा बेखौ नाजावगोन ग्रहण खालामगोन आरो एक्सेप्ट खालामगोन बेसो गोथार जिउजों दैदेनजागोन अब्ला जों दिनै साफ्रोमबो इसोरनि जों फिसाफोर जों इसोरनिफ्राय जों सारि जाबाय जों जिउजों सारि जाफैबाय जोङो मोदोमाव खेबसे आरो जोङो जिउजों बाप्तिस्माजों जों दिनै जिसु ख्रीष्टनाव सारि जाफैब्ला अब्लाहाय जोङो मानोथो पापनि हाबाफोरखौ पापनि प्रयजनफोरखौ जोङो मानो लाबावनो जोङो नागारनि
जोङो नागारनि जिउखौ जोङो जिउनि सायाव जों बे गोथार जिउनि सायाव जों भरसा खालामनि जोङो भरसा खालामनो सानो जोंनो गासै नांगौफोरखौ जोङो इसोरा गावनो होयो आङो मोनसे सुंद' सल' बे जाबाय सल' आङो बेखौ बुंनानै जों सानबाय मार्कसनि आबै दासो सल'खौ जोङो मोनसे उदाहरणसिम मोननो हायो बेवहाय जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गाव थैनोसैमोन थैनायनि सिगां जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंसाफोरजों बेबायदि रायज्लायदों आङो मानसिफोरजों दौरि गेदेरफोरजों बुजागोन थैगोजागोन आरो नासयजागोन थैगोजागोन आङो सानथामनियाव थांफिनगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेनाफोरनि सिगाङाव बुंदोंमोन दै बियो मार्कसनि 8:36 नोंसोरो फराय दा बेवहाय जिसु ख्रिस्ट'नि बिदि बुंनायखौ सिमन पेटरा एसेबो सैजायाखै सिमन पेटरा जिसुखौ जोबोद अनोमोन जोबोद बिनि बोसोनफोरखौ मानियोमोन बेजों थाफायोमोन बियो गनायाखै मा बुंदों जिसुखौ बियो खोन्थादों जिसुआ आङो दौरि गेदेरफोरजों बिसार खालामजागोन बुजाजागोन नासयजागोन आंखौ मुजुत लागोन आंखौ सिथारगोन आङो सानथामनि दिनाव सिखांफिनगोन जेब्ला बे बाथ्राखौ खोनायो पेटरा एखे सुखुवाखै मा बुंदों बियो स्रोदै जिसुखौ लानानै मा बुंदों बे बिसयफ्रा नोंनाव जेब्लायबो दाजाथों होननानै बुंदों बे बिसयफ्रा नोंनाव जेब्लायबो दाजाथों बे बिसया नोंनाव जिबनाव दाफैदों दिनै जिसु ख्रिस्ट'आ जिउ इसोरा जिउ जिसु ख्रिस्ट'आ जिउ बे जिउआनो दिनै सुबुं माहारिखौ बासायनो थाखाय मानसि महराव नुजाफैनाय जिउ बेनियाव गोथार दङ बेनियाव सैथोथि दङ बेनियाव अननाय दङ बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बिसयखौ बिसोरनो खोन्थादों नाथाय पेटरा बेखौ साबजायाखै बेनिखायनो पेटरखौ मा बुंदों नोङो थाल्ला मोदोमनि थाखायल' नों सिन्था खालामो ना नोङो मोदोमनि थाखायल' सिन्था खालामो नोङो मोदोमनि थाखायल' जिंगासियो ना बे नोंनि मोदोमनि सिन्था खालामनाय बे नोंनि मोदोमनि थाखायल' बे सिन्था खालामनाय नोङो जिउनि थाखाय नोङो सिन्था खालामाखै दिनै सासे मानसिया गासैखौ मोनजोबनानै जिउआव गोमाब्ला बेहा मा लाब दङ सासे जोबोद गियानि गुनि एखे गिदिर फरायनाय सासे मानसि दङमोन बे सानसेखालि दाबसे जायगायाव बेरायनो थांदोंमोन दाबसे जायगायाव बेरायनो थांदोंमोन बे बेरायनो थांनायाव बेयो गंसे नावजों थांनो नांगौ बेसेबा गिदिर जायगा गिदिर दै बेखौ बारलांनो नांगौ बे मानसिया बे जायगाखौ नायनो थाखाय बे नाव गाखोबाय नाव गंसेखौहाय बियो माने रिजार्भ खालामनानै लाबाय ओमफ्राय बेनिफ्राय नाव जावग्राजों गावजों थांबाय बारलांगासिनो दङ जेब्ला दै गेजेर जाहां जायो बे सासे बिगियानिका गियानि गुरुआ बियो सोंबाय माबाखौ बुंबाय आरो बे नावारिखौ नावारि नोंथ' अथ' बोरायबोबाय ना नोङो नाव जावैनो बोरायबोबाय ना नों नाव जावैनो बोरायबोबाय नोंथ' बिगियाननि खोथाफोरखौ एसेबो मिथिया ना नों बिगियाननि खोथाफोरखौ एसेबो मिथिया ना दिनै बिगियानारिफ्रा मा जिनिस दिहुनदों सोमोनांथाव जिनिसफोर दिहुनबाय अख्रां साजों बिरबायग्रा एखे सानस'नो हायै बेफोरखौ दिहुनबाय अब्ला नों बेफोरखौ फरायाखैना होननानै सोंदों आरो बेयो नावारिखौहाय अब्ला नावारिया मा बुंदों आंथ' सासे जाम्बा मानसि आं बेफोर लेखाखौ फरायनो मोनाखै आंखौ बिमा बिफायाबो फोरोङाखिसै आं जाम्बा मानसि आं बोरै मिथिनो आं मिथिथाराखिसै दे नों खोन्थादों हामदों बिदि बुङै जेब्ला ससे थाङो बिनि नावआवहाय एसे माबा जानानै दाखा जानानै दै हाबबाय दानिया नावआव दै हाबबोगासिनो दङ जेब्ला नावआव दै हाबो नावारिया बेखौ बुंबाय बै बिगियानिखौ गियानि गुनि मानसिखौहाय नोंथां दाथ' खैफोद जासिगोन जोंहा नै नावआवहाय दैया हाबगासिनो दङ नावा दुबैसिगोन नों सानस्रिनो रोङा होमब्ला बिगियानि गुनि मानसिया मावबाय खुफिबाय आरो मावग्लुंबाय मोदोमा थोर माबा आंथ' सानस्रिनो हाया नावारि मा जाबावगोन आंनि जिउआ आंथ' सानस्रिनो हानाय नङा अब्ला बियो बुंफिनबाय
अथ' नों बोसोर गियानि गुनि जानानै थाबोनाया नोंहा मा लाब जाखो? एखे धरननि ना बिबो मिथियाखिसै बाथ्राफोरखौ बिबो मिथियाखिसै बिदिनो जिउआ बिसोरनि बरबाद जालांबाय, दैयाव दुगैनानै थैलांबाय। अनलायनाबो जोंबो दिनै संसारनिखौनो जों साननानै संसारनिखौनो जों आंगो होननानै पेटरानि मोदोमनिखौल' सानदोंमोन। दा बिनि बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ बे मोदोमनि साननायफोरखौ बिनो बुजायनानै बिनो गोथांखौ होफिनदों। दिनैबो जोंनि इसोरनि बाथ्राफ्रा इसोरनि बायख्यफ्रा जोंनो गोथांखौ होफिनो। दिनै जों माजों बादुवा जायोना? जोंनि रायनायफोरजों, जोंनि नांलायनायफोरजों, जोंनि बोराबनायफोरजों जों बेखौ टटेलि जोंनि जिबननिफ्राय गैया खालामनो नांगौ। सोरहाबा मेगन सानाय दङब्ला बेखौ नागार, सोरहाबा रायखोमानाय दङब्ला बेखौ नागार, सोरहाबा बोराबनाय दङब्ला जों बेखौ नागार। जों गोथार खालामनांगोन। बादुवा जानाय रावबो हाबनो मोननाय नङा होननानै बुंदों बेवहाय। आङो फरायनानै फोजोबनोसै। बादुवा जानाय हाबनो मोननाय नङा होननानै बुंदों। बेखौ खोनासं। नुजाहोजानायनि 21नि साराव मुंबो बादुवा नङाब्ला मुगैजाथावथाव आरो नंखायखौ खालायग्रा रावबो बेयाव हाबनो मोनथारनाय नङा। जाया मेन्दा बिसानि गोथां बिजाबाव लिरजानाय बेफोरल'सो बेयाव हाबनो मोनगोन। अब्ला जों दिनै बे जोंनि जिउ सोलेरखौ उहुसिफोरजोंनो बुंफबना दोनो नामा? ना उहुसि आत्माजोंनो बादुवाजोंनो बुंफबना दोनो नामा? जों नङा। जों सानफ्रोमबो जोंनि जिउखौ जों फोथारना जों गोजोन खालामनि। जों जेरैबायदि साइकेलफोरखौ जोङो बाइकफोरखौ जोङो फोसाबो जोंनि जिउ सोलेरखौबो जों जिउखौ सानफ्रोमबो दैदेननो जिबनाव जोङो बाहाना खालामालासिनो जोङो दाखाल थांनाय देवबाराव जों बाहाना अरना होनानै जोङो जेरैबायदि बसाव हाबनो हाबाखैमोन, जों बिदिनो बाहाना खालामब्ला जोंनि थाखाय गोरोन्थि। आरो बे बसखौ जों मालाबाबो साखिनो मोनै। जोंहा दिनै सानफ्रोमबो जोंनि पापनि नागारजानाय बे गोथां गिर्जा दङ। जोंनि मोदोमनि जिउनि थांफिननायफोरखौ जों बेयावनो मोनो। पापफोरनि नागारजानाय जों बेयाव मोनो। बे गोथार जायगा, बेयाव पापफोरनि निमाहा मोनो, पापनिफ्राय जों बाव जानायखौ मोनो। जों बेखौ गोसोआव लानि आरो जोङो जोंनि जिउ सानफ्रोमबो जों गोथारै लाखि। हामबायसै इसोरा बे गाहाम बाथ्राजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'नि नामआव जाथों। आमेन।